समाज सिबियारि लाइमोन अबिनाश नार्जारिनि बाख्नायथाव हाबाफारि जनाय हालामनि जाखांफुनाय समाज सिबियारि लाइमोन अबिनाश नार्जारिनि अनसुंथाइ होनायाव बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मुसुखा गायसननो थाखाय अन्थाइ खुन्थियाखौ गायसनबाय। अबिनाश नार्जारिनि अनसुंथाइ होनायाव धेमाजि जिल्ला जनाय हालामनि सिङाव थानाय दानसोरां गेजेर फरायसालिनि लांगोना मोखाङाव गिबिसिन बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मुसुखाखौ गायसननो थाखाय 7 स्टार क्लाबनि बानजायनायाव जनाय हालामनि मोनफ्रोमबो बर' माहारियारि आफादनि नुजाथिनायाव मोनसे गोथार हाबाफारिनि गेजेरजों थांनाय सानखालि गाहाय खुन्थियाखौ गायसनो। गाहाय खुन्थियाखौ धेमाजि जिल्ला एबसुनि बोसोनगिरि सुरजित नार्जारिया गिबियै गायसननानै होयो आरो बेबादिनो बाख्नायथाव हाबाफारि लानायखौ साबायखर बावो। बेनि उनाव समाज सिबियारि लाइमोन अबिनाश नार्जारिया बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मुसुखानि आबुं महरखौ फैगौ 1 मेआव बड'फानि थैनाय सानजों लोब्बा लाखिनानै बेखेवगोन होननानै खोथा होयो। बे हाबाफारियाव जनाय जिल्ला बर' थुनलाइ आफादनि लोगो नेहाथारि रन्जित दैमारि, मानिक बसुमतारी, जनाय टिएडि बर्डनि लेङाइ आफादगिरि आलारि सोरां नार्जारि, जनाय गुदि बर' थुनलाइ आफादनि गाहाय नेहाथारि गपाल बसुमतारी, जनाय दखरा एबसुनि आफादगिरि सत्यनजित बसुमतारी, नेहाथारि बिष्टु सरगियारि, सोलोंथाइ नेहाथारि सबित मुसाहारि, जनाय दखरा दुलाराय बर' आइजो अनसाय आफादनि दैदेनगिरिफोरजों लोगोसे ओनसोलनि गोबां दैदेनगिरि आरो समाज सिबियारिफोरा बाहागो लादोंमोन। बे समाव जोङो नोंथांमोननिसिम बे बिजोंनि गेजेरजों दुलाराय जोंनि आसाम हादोरनि बर' फिसाफोर लोगोसे गासै जोंनि बर' माहारिनिसिम फोस्रावनानै जों बेखौनो गोग्गानाय मोनगोन दि जोंहा दिनै जोंनि जनाय बर' गुदि थुनलाइ आफादनि बेन्दोङावनो थानाय नैबे दानसोरां बर' गेजेर फरायसालिनि लांगोनायाव बर'नि बिफा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मुसुखाखौ फसंनायनि हाबाफारिखौ दा मावफुंनाय जाबाय। बे हाबाफारिखौ मावफुंनाय आरो बे मुसुखाखौ दान होदों जोंनिनो बे ओनसोलनि जौगाफु लाइमोन बिथां अबिनाश नार्जारि। बिथांनिसिम जोङो जोंनि बे हालामावनो बे रोखोमनि मुसुखा दिनैसिम जोंनियाव गायसनफेरनाय जायाखैमोन। बेनो गिबि आरो बे गिबि हाबाफारिखौ बिथाङा जोंनिसिम मावफुंनानै होनायनि थाखाय बिथांनिसिम जोङो रोजा रोजा साबायखर बावबाय आरो लोगोसे जों बेखौनो बुंनानै गोजोननाय मोनगोन। बेनो जाबाय जोंनि हारिनि बिफानि बर'निनो गेदेमा सुबुं जोंनि हारिनि बिफा उपेन्द्रनाथ ब्रह्म। बेयो जोंजों लोगोसे लोब्बा थानायल' नङा, बिथांनि बे मुसुखाखौ बेयाव गायसननो हानानै जोङो बेयो गुबुननिबो मोनसे सिनायथि आरो जोंनि गेजेरावहाय बिथांनि मावनाय अबदानफोरखौ बिथांनि बे मुसुखानि गेजेरजों दुलाराय जोंनि बे हालामाव आरो जोंनि बे ओनसोलावनो गुबुन गुबुन हारिफ्राबो बेजोंनो मिथिसारजानाय मोनसे मोजां हाबाफारि जादों। बिनि थाखायनो जोङो अराय सम जोंनि हालामारि गासै आफादनि जानानै दान होगिरि बिथां अबिनाश नार्जारिनिसिम जोङो साबायखर बावबाय आरो जोङो बेखौनो खावलायगोन जोंनि बर' हारिनि गेजेराव बेबादिनो हारिनि थाखाय सानखांनाय जोंनि गेजेराव अराय सम गोबां सुबुंफोरा जोनोम जाथों आरो गाहाम साननायफोरा जोंनि गेजेराव मोजां खौसेयै थालायथों, बेखौ जों आसा फारिदों। आरो बेखौ बे मुसुखाखौ बयबो जोंनि हालामनिनो गासै आफादनि गासै गामिनि रायजो राजाफोरा नोजोर होनानै लाखिनांगोन, बेखौ जों आसा फारिनानै दिनै जोङो बेखिनियावनो जोंनि बे फोसावनाय फंनैसोखौ जोङो मोनसे जोबोद गोनां बाथ्राखौ नोंथाङा बुंथिनानै होबाय। जोंहा दिनैनि बे बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मुसुखाखौ दान होगिरि अबिनाश नार्जारि बिथाङा जोंनि हालामाव मोनसे जोबोद गोदान माने जोनोम होदों। जोंनि हालामावहाय गिबियावहाय जिखि जाया जोंनि आगुनि दोरोङारि मोसानाय दामनाय देनाय बायदिसिनानि जेबो फोरोंथाइ बादा जोंनि गेजेराव रावबो सुबुङा सानखांनानै खालामफेराखैमोन। नाथाय थांनाय बोसोरनैनि सिगांनिफ्रायनो बिथाङा जोंनि हालामाव फोरोंगिरि लाबोनानै दोरोङारि दामनाय देनाय मोसानाय बे हाबाफारिखौ जोंनि गेजेराव लाबोनानै होफैदों। आरो गोजोनथावना रादाब जे फैगौ बैसागुनि सिगाङाव जोंनि बे हालामनिनो दाबथाम जायगायाव बिथाङा जोंनि
दोरोङारि दामनाय देनाय मोसानाय मुसुरनायनि फोरोंथाइ बादाखौ खालामनानै होगोन बेखौबो बिथाङा जोंनो फोस्रावबाय आरो बिनि थाखाय जोङो जोंनि हालामनि जानानै गोजोननाय मोन्दों आरो जोंनि गासै हालामनि माहारियारि आफादफोरा बिथांनिसिम आरो लोगोसे गासै गामिनि रायजो राजाया बिथांनिसिम गाहाम हामलायनाय बे समाव बावहरदों। थाखो 5 आरो मेट्रिक आनजाद उथ्रिसार जागोन फरायसाफोरनि थाखाय गोजोनथाव रादाब। गोनांथि आरो मोजां खाबुफोरखौ लानानै गुन गोनां सोलोंथाइ होनो नोंथांमोनखौ नेनानै दङ बड'लेण्ड स्टार एकाडेमि क'क्राझारआ। 2024 इं मायथाइयाव क'क्राझार थिथागुरि समबाय मावख'नि साखाथियाव गोदानै गायसनजानाय बड'लेण्ड स्टार एकाडेमि क'क्राझाराव 2025-2026 सोलोंथाइ बोसोरनि गोदानै मुं थिसननाया सोलिगासिनो दङ। बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव 6 थाखोनिफ्राय 9 थाखोसिमनि फरायसाफोरा बर' बिजोङाव आरो 11 थाखोनिफ्राय 12 थाखोसिमनि फरायसाफोरा बर' बिजों आरो इंराजि बिजोङाव मुं थिसननो हागोन। बेनि थाखाय आर'ज बिलाइ आरो फान्डुलिपि बिलाइगासिनो दङ। 11 थाखोनिफ्राय 12 थाखोसिमनि फरायसाफोरनि थाखाय आखा-फाखा आरो रोंगौथि गोनां फोरोंगिरिफोरखौ लानानै साइन्स, कमार्स एन्ड आर्टस मोनथाम स्ट्रिमनि सायाव फरायसाफोरखौ गुन गोनां सोलोंथाइ होनानै बायदि बिथिंजों सोरगिदिं जौगाखांनाय लाबोनो साखाफारा क'क्राझारनि थिथागुरियाव थानाय बड'लेण्ड स्टार एकाडेमिया। बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव मुं थिसननोब्ला बाङाइ बेसेनाव मुं थिसननायनि गेजेरजोंनो फरायसाफोरा गाहायाव होनाय माखासे खाबुफोरखौ मोननो हागोन। इंराजि सोलोंनायनि खाबु, साखोन-सिखोन थाखो खथा, बिजाब बाख्रि, BPL थाखोनि फरायसा फरायसुलिफोरनि मुं थिसननायाव 20% मासुल रेहाय होनाय। बेजों लोगोसेनो नोंथांमोनहा JEE नीट आनजादनि थाखाय बेसेन नाङै फोरोंथाइ, मान्थलि मक टेस्ट, जिउ राहा दानाय बायदि आयदाफोरनि उफ्रा सोलोंफारिफोरनि खाबुफोरखौ मोननो हागोन। हौवासा आरो हिन्जावसाफोरनि थाखाय मुलाम्फा गोनां मोजां जामुं आरो मोजां थाग्रा खथानि खाबु गोनां हस्टेलनि खाबुफोरखौबो मोननो हागोन। बिदिब्ला गोबाव खालामाजासे नोंथाङाबो बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव थाबैनो मुं थिसननायनि थाखाय सुलाद लादो। आबुङै मिथिनो थाखाय जानबुं अनजिमा 6000349997 एबा 7638008149 एबा 6003494371 आव फोनांजाब खालामदो।